ये भूटान दिनै गाजेनबाय आं मालायनि हादोराव बे नैबे बुस्थुआलाय सिंथाराव हरनाय ना माब्रा बे नैबे सिङाव बेसे गोलावसिम ओइ नै बर'फ्रा मायाव थांखो इलाय हा बहाय बा दैनिबो आंखाल जायो नै भुटानाव दुगैहैनो थांदों नै नायहर नै बिराद प्रब्लेम नैबे भुटान बे गासैबो भुटान जोबोद समायना जायगाया भुटाननि दंफाङाव जिरायनि आं बे भुटाननि दंफां बेयाव जिरायगोन भुटाननि दंफां माने भुटान बर्डारखौ आं बारबोबाय आरोना दायो भुटानखौ बारबोबाय दा भुटान एरियायाव दंफैयो आङो माने बेखिनिया भुटान एरिया नुबाय संसारा एसेबां समायना बुहुमा एसेबां समायना जों बेखौ मिथिस'नो हाया बिफां लाइफांनि बिलाइ गोरलै रोदोमनायजों बुहुमा समायफ्लेदों हनै एसे समायना गोजोननाय मोनबाय बे भुटान एरियायाव हाबनानै दा नै हाग्रानि मानसिफोर फैगासिनो दङ ओइ माथिबा खनाथियाव हनै जोबोद समायना संसाराव बेबायदि समायना जायगाफोरखौ नायनोब्ला मालायनि एरियाफ्रावबो थांनो गोनां जायो बा बरियालै जायगाफ्रा माने ओरैनो थालाबाय ओरैनो थालाबाय ओरैनो नाहरलाबाय आरो ओमफ्राय दायो भिडिअ'सो जाबाय थादों दा भिडिअ'निफ्राय मोजां नुदों बेस्रा गथ'फोरखौ बिराद मोजां नुदों इयाव दा ओरै नायलाबाय ओरै जानला मानला नायनांसिगोन आरो गथ'नि स्कुलाव थानांसिगोन आरो थाबायथिं बेसेबां मोजां नुगोन नोंखौ थाबायथिं संसारा बिराद मोजां ओरै फैब्रा गावखौ होबाय था बेफोरबायदियावसो सोलोंथाइ लानो मोननांगौ संसाराव नुफेराखैनो रावबो नुवाखै नै जोंखौ दा नुबाय आरो बिसोरो एसेबां मोजां मोजां जायगा दङ बेरायफैनो रोङा माबा अरुणाचलनो माबा सलनोसो थाङो बरफफ्रावसो थांलाबायो ना अक्सिजेन बेसेबां मोजां मोनदों नै नुदो हैलाय नुगासिनो एसे खाथियाव फैबावनांगोन नोङो नोंखिनियाव था नै ओरैल' थाना हो नोङो बेसेबांबा समायना बे जोंनि बुहुमा बे समायना बुहुमाव सोमखोर समायना मिथिंगाजों
बुंफबनाय गोजोननाय मोनदों दिनै बे समाव जोङो बे भुटान बेथिना भुटान जाबाय आरो आं दा बर्तमान भुटानावनो दंफैखायो जोबोद समायना जायगा जोबोर बिउटिफुल माने प्लेस बेयाव जायगाफ्रा हाजो गोजा मिथिंगानि गोरलै बिलाइ रोदोमनायजों समायना नुदों आरो समायनाफोर आरो मोजां बारहावाफोरखौ बेफोरबायदि जायगायाव मोनो जोबोद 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 गोजोननाय मोनदों आं बे जायगायाव फैनानै मा एसे समायना नोंनि सोरजिनाय समायना रमायना सोमखोर मिथिंगा अह सोमखोर मिथिंगा अह सोमखोर मिथिंगा बुवा भुटाना नै बुवा बेसे मोजां समायना बुहुम बेफोरबायदि जायगायाव बेरायनांगौ मानसिया गोसोखौ थाजिम मोनो सुदेम बारा पाहारनि हाजोनि सुदेम बारा बिखायाव नांनानै गोसोखौ गोजोनग्लाय होयो बेसे कुल जोबोद समायना